그 관리해 두 따게 야로 뭐시 기심이세 사이 정도 자만이 땀 먹고 동사 비싸러 땀 먹으러 가도 와래 와라야 बर'नि दाउ सागा लासिम सिनजा जोंसिबो आन हामजामा बोरै बबाय काजन बागै आन बाबै खरं नै थाङै बंनगो सालायनो थालागेता सा बोरैनि बुमान बाबन एक सिंसिउ नि बाबु नि batang tong sahab bo tabu sikla jor tong thokpai thaka bin batang tong samba नि बर' आहा हेंगै आमा बाबन थैसिंसिउ बोरै आन बोरै luca sela luca ni baba आव आमो ताइदम खाजिना हनु सिक्ला जरा नों बंग आं बंग जतो नम हाय दाबो म हता बरन बोरै मानसिना हनु tahu wana di buri an thani tongo दंग फुनु नागिर तानु bo tabu din thakor phajak ber nyani tabu ar cholnya da sadi चलिवो ubide इ baing jaka थिं दंलसो iko bono nung saman chala nai din samani iko bono baing jaka ठीक नंला जाव kok se salanya nyamba 선 नों माजेसे हेके जाखा नोंखाय एसे हेके आंबो हम नोंखाय ओ आन के किसा कसामन प्रॉब्लम ब्ला गान बाबू बो ओ कलम समय के मु सुमना सिनै ओ कसाम सिजन न काजना सिनि साइजों समझ रहे हो हनके के आन नको थांदम न मानु हनके हादिया आन नको बाबाय मालाय रगन न दाखो तुइ हेके आं बोरै तम नरमाबू मायराफुर कुग्रमा है साफ साफ दो दागन आबो जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता खगस्ति हेबो न ओ कपाल खगो बर कतमा सा गमावै रुतो एतong हाजा कावो ओ फेसबुक टेसबुक मारो काय गनि मखल खिसिं खिसिं दङनो फिरग्रिदि नाका सालाय नाहारानो तम बिनि हम बाबुखौ कक बरं मायदिबा नरकनि हामजाल दं ता साफ सोखांना हानो नो पाके थांतों होनाबले आरो नों तो बिन गार्जेन एबले बिन बाबू संसे तुइ बाबू आमा ताइ फिरग्रि मे बर तंसिता नको न उलको रुतुक दंना खेउ तो तंमा बले तकसे कमा के बुसु बिप्रा नर नु नाले बर कतमा कमाय बर रुतु एतong होना हाजा ये बड़ी अच्छी बात कही आप ओ फिरग्रि खेका आ बुरा तलन थाका मस मा काजे बुगला बुगला सम तम छम को आं तम नरो बोरै बोरै मा बुहां हाकरे बुथाय जामान दं नरो उ थांगोन फाफा खजानानि एमने पाराखै बें खाबा मा निखे चम्पु नगरनि अच्छा खोना सयस नोंगो मा थानाय उलके बुनि बुतला खिते बुनि खताम होनानि लाचिम सिंसा बुनि बुमा करि फोरोंजागे हमाले औ बुनि नु हंसे खोनामोन ताव नगो साहिं दं होनु दे शेरे ओ शेरे 가 2,000 years later. Rồi ini baru tipe kayak thang pai kayak bobo tay chăm khai china आगा चरानि मुखां नु खनसे खाखाम फेयो बुमानु मुचु मानु बोला ताम पाप खाकेबा तावानन बुनि बाबु तंसा A few moments later. कुतुक जामन दे सिगिरि दं न हांजां सासामन जल जागो बाना सिरजाक दं सिगिरि गेले आंला हराव थुइमालिया बाहायगिरि जाथ्रोंसो नों से कक साया हतासे फाइरो गां सुन्दुरि थांत 1 hour later. 그럼 세단 땡 빨리 가 나는 부풀어 가준 한도 안 봐. आंनो पेकेसे ककसे साय गांनो खगि दं 땀 사디 नों जल जाग नासि 땀 졸 동아 사담 예 कुइदा जलि मांगला किन्तु 졸이야 आं काजकसे आन्सरे खरसां जाकसे 땀 그나는 불려 꼭 사자버 खरान ब्रैथि था गामबागसे आप कुछ भी बोलो ये नहीं सुनने वाला गांनो मांगला गुलासे आमते काजक 때 आमते 시글라로 맹나를 랑츠 사자게 आं नोंबो बाकफोरसो लायगो बिबोदा थैथैया हायदो साजो गजानि गुबुनि थुगिया बेहे दबाथा के क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ ओ बाबू तम मलां दंजावखो अ कुनिया 땀 봄띠럭 바나네 민 바긴슬라 틱탁 적습리 부바 수디 파게 까이르나 한 동어 अ हाय कागलाय जाकसिं के बा साजों नों साजों मसे साजे के नरला बाहि जबरदस्ती काय नाय तखबा नोंसला नय फादार हगादि ए थांला बु थांला नों बागिनि निबो साबायबो कानि han दंखो अबनि माबनि निबो सासबले तमा ओलासो लाबनि किसमि बुरो आपुरन्ता ओ कपाल हायदिबा
buabu sengla kable. 땀니 Abau kema kok tong. Hindi. 따고 땀 자고 가자 Besabai sana kelai kwa. Ni mana sekelai tong habon hari. ये लोग कहाँ से आते हैं Hai bustai siang bekai serai ro. 니너 루짜마 강랑 나냐 무슨 야박이 파유 땀 간잖아 Boro lam ro jir kok tong choko bui khani tam hne la sim sisa. 아르 크스 크나데 루짜 나 사지리 베닌 무녀 딱 간잖아 주디는 니너 떠먹노 아마 그탕 더 하게 따보 누구 트시다비 감다샤 Bo ani kunu saya kerei. Kai khino labar mara o. Ga nono nanya kirei. Ga hamjak man che nono tong hun saja gyang non tong hun chamle bo ba thana se go chile kak thang kang ta khan che. Ab khan chai de ba sam ni mam koton mangsi.